Hello, welcome to BN Boro Channel. नोंथांमोननि सिगाङाव दिनै आं मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों। बे अमाखौ बोरै खासि खालामो आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ दिन्थिनो नागिरदों। थुदो होमबा अमा खासि खालामनायनि जागासिम। नै अमा खासि खालामनो नागिरदों जों दिनै। अमा खासि खालामनायाव मा मा नांगौ? बेयाव हालदै होबाय आरो मुलि एसे सागारनायनि बिस दानगारनायनि होबाय आरो बेयाव माने हानायनि थाखाय ब्लेड गोदान मोनसे लानाय जादों। ब्लेडालाय गिबियावनो ब्लेडा नै बेनो दा जों खालामनायनि एसे सुरु खालामनो नागिरदों। अमाया बेनो ना? अमाया बेनो। खारदोंलै अमाया खारदों, एसे बुरखायनांगोन। अमा खासि खालामनो नागिरदों। बेहाय माने हमथाग्रा एसे नांगौ। हमथाग्रा नांगौ ना? हमथाग्रा माने आं हाग्रा जासिगोन माने हमथानाय मालाबा हारसिं सानैजोंबो जायो। अमाखौ बोरै खासि खालामो नै दिनै नुनो मोनगोन नोंथांमोना। बेखौ जों नागिरना लाग्रोनोसै मायाव थायो बेखौ आरो दा आं माने हाजेननानै देखायनोसै आरो ना। हाग्रोनोसै होनबा देलाय माबोरै हायो। दा इयो गरनै जाबायना, दा बेखौ हानिसै जोङो। इयावनो एसे नारसिना माने फिसा बाब्राना होबा गारिया एसे दस्राखिबो हाफ्लांजायो। नोंथांमोना नायनो हागोन बोरै हायो नै बबेखिनियाव हानांगौ। हाजेनबाय आरो दा नै एसे बौहांबायना, नैखौ हासिथारनांगौ बुस्थुआ। दै गदो दाना आं बेखौ बर'नोसै आरो गरसेया सिगां गरसे बर'नग्रोसिगोन माने बिगुरा जिजोबाखै एसे दिस्टार्ब लगायदों। खैजिमा अरनायखौबो एसे दोनथ'। नैबे गरसे गबाय आरो दरसे गबाय। ओमफ्राय बहा सेस'नांगौ? बेखौ सेस'नायखौ आं दा देखायलांबाय थानोसै लासै लासै। माने फार्स्टआव ओरै इखौ गावनि लाइनखौ लानानै बोख्लाबलांनांगौ। माबानो होनाङा। दा ओरै बोयै बोयै बोनानै आं जायखिजाया दा नुदों मा आं मिथिला, बेखौ आं सेस' हरना दोननोसै आरो बे गरसे गबाय आरो ना। गरसे गबायनो दाना आरो गरसे बिदिनो खालामनोसै आङो। मोनसेया गबायनो दाना बेखौ मायाव हाफिनगोन? गरसे मोननांथ'वाखै आङो। दाना बे खिथुखैसो थिखांना हो। दाना आं बे गरसेबो इयावनो हाफिननोसै आरो। सिगांनि हानायावनो हागोन आरो गोदान हाया। गोदान हाया। बे सिगांनियावनो बेखौ माने लाबोनानै हाफुरगोन आरो माने। दाना बे गहांआं जासिगोन, बिगुरा जिस्लाबजोबाखै। बेयावबो माने गावनि बिलाब थायो, बे बिलाब जिबासो गबोयो बुस्थुआ। दा गबोबाय। बेखौबो सेस'सिगोन माने। नै हाबलांफिनबाय। खैजिमा अरदोंलै। दाना गावनि माबाखौ ओरै साइड बोखानानै गारबोदो। दा बियो बिदिनो ओरै जासिगोन। दा बेबो जबाय आरो। जबाय। दाना बेयाव जों मा फोनगोन? मुलिखौ होनोसै आरो। गावनि मुलि जि मालिकआ होदो। मा मुलि बेयो? बेयो जाबाय हालदै आरो पेरासिटामला मा गारायनि बिस दानगारनाय। बेखौ बेयाव लगायसिगोन आरो जेनेबा। बेयाव लगायबाय जोङो। माने बेयो जाबाय थाम्फै बायदिसिना बानो हाया मुलि होयोबा। आरो जों गिबियाव गोदो मा खालामोमोन? अखल हालदै बेखौल' होयोमोन। ओमफ्राय खायसे सुथेयोमोनबो बिदि। बेखौ सुथेला माने? बेखौ दा सुथेला। दा बेयाव थाम्फैबो बानो हाला, माबो बानो हाला, बियो लासै गावनो गादि लानानै दुगैनानै माने गाराया हामलांगोन आरो बियो। र' आं सोजोबना होनोसै। दे 20,000